खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार UPPL राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिरथार रेलि नंगौ UPPL राजखान्थि हान्जानि 5,000निख्रुइबो बांसिन मददगिरिफोरा बे समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार ग्रीनफिल्ड बे ग्रीनफिल्डनिफ्राय मोनसे गिदिरथार रेलि बाइक रेलि हाबाफारि लादों होननानै जोंनिसिम खौरां सफैदों नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों नंगौ क'क्राझार गेलेग्रा फोथारनिफ्राय थामहिनबा ग्रीनफिल्डनिफ्राय जागायनानै बे रेलिया UPPL राजखान्थि हान्जानि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय रेलि बे रेलिया काजलगावसिम जागोन होननानै बे समाव जोंनिसिम खौरां सफैदों बे समाव जोंनि गाहाय सामलायगिरि थामहिनबा बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि बिथां दं बिथांनिफ्राय जों मोनथिनो नाजागोन बे समाव दासिम बाहागो लानाया माबायदि जादों सामलायगिरि नोंथां थारैनो नंगौ बे क'क्राझार ग्रीनफिल्डनिफ्राय लानानै चिरां काजलगावसिम बे हाबाफारिखौ लानाय जागोन होननानै बे समाव बिथांमोननिफ्राय मिथिनो मोननाय जादों बे हाबाफारियाव सोर UPPL राजखान्थि हान्जानि सोर दैदेनगिरिखौ बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों नंगौ थारैनो बे समावहा UPPLनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन होननायखौ जों मिथिनो मोननाय जादों आरो बे समावलागि गोबां UPPLनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों बे समावहा BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोन लोगोसे MLA लरेन्स इस्लारिजों लोगोसे आरो गोबां UPPL राजखान्थि दोलोनि मावथि बिथांमोना बे समावहा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथांमोननि गेजेराव आरोबाव फैगासिनो दं होननानै जों बे समाव मिथिनो मोननाय जादों दैदेनगिरि दं नामा नोंथांनि खाथियाव दैदेनगिरि दं नामा बे समाव जिखिनि बाहागो लानाय बे बाहागो लानायनि जे बेवहाय बिथांमोना मा थांखिजों लादों बिथांमोननिफ्राय मोनथिनो जोंनि नायगिरि बिथांमोना मिथिनो नाजादों बे समाव नोंथाङा दं नामा बेवहाय दैदेनगिरिफोर थारैनो नंगौ बे समाव आंनि खाथियावहा दङ BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आंनि खाथियाव दङ आं बिथांजों आं फोनांजाब राहा लानो नाजागोन आरो बेवहाय जानायनि बेबस्थाखौ खालामनाय जादों जाहाथे बयबो सानजौफुनि नंगौ बे जानायखौ समावहा जानानै जों फैयो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जों BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांनिसिम जों फैदों बे समावहा दिनै नोंथांमोननि बे UPPL राजखान्थि दोलोनिफ्राय बे हाबाफारि लादों मा उद्देश्यजों दिनैनि बाइक रेलिया स्पेसियेलि पिस बाइक रेलि मुंजों माने सान्थिनि बाइक सालायनाय एबा बाइक रेलि खालामनाय बेनि गुबै ओंथियानो जादों जोङो नैबे डिसेम्बर दाननि 15 थारिखआव जोङो बोसोरथाम जासिगोन जोंनि UPPL सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे बोसोरथामनि गेजेराव जे जोङो सान्थिखौ पारमानेन्टलि गायसननो हाबाय बेनिनो जोङो जोंनि BTR हालामाव थानाय रायजो राजानो जोंनि सान्थिनि रेलिखौ देखायनानै जों मोनसे मेसेज हरनो नागिरदों बै थांनाय 17 बोसोरावहाय जेसेबां माने जोंनि बर' मुसलमान बर' आदिबासिनि आरो बिदा फंबायनि गेजेराव कनफ्लिक्ट जादों बेखौ बावगारलायनानै गोदान मोनसे समाज दानि सान्थिनि समाज गासै जोंनियाव 5,000 बाइक गेदारिं जागोन बेनिनो सानै खरै 10,000 मानसिया बेवहाय रेलियाव बाहागो लागोन बियो क'क्राझारनि नैबे ग्रीनफिल्डनिफ्राय जागायनानै ओरैजाय अभारब्रिजजों गिदिंना काजलगावनि स्पर्ट्स गेलेग्रा प्लेग्राउन्डआवहाय गेलेग्रा फोथारावहाय जों ज' जाहैजोबगोन बे मटर साइकेल हान्जा सुरनायाव बाहागो लागिरि बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो खोनायाखै बिनि थाखाय खबर मोननो थाखाय गुरै खावलायदों फैबाय थानाय 3 बोसोर जानो थांनायावहा बेबायदि हाबाफारि लागोन 3 बोसोर जानायनि बोथोराव जोङो सानबानि हाबाफारि लादों 10 थारिखनिफ्रायनो जोंहा प्रग्राम दङ मेगा प्रग्राम जों लाजोबगोन प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै सेन्ट्रेल लेभेलसिम जोङो 10 थारिखनिफ्राय 15 थारिख डिसेम्बरनि गेजेराव जोंनि जा फालिनाय बोसोरथाम जोंनि सरकार सफैनायनि फालिनाय बेखौ जों फालिनो नागिरदों थारैनो बे समाव जोंनि BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दिनैनि हाबाफारि लानायनि गुबै थांखि आरो माबे जायगानिफ्राय माबेसिम लागोन बिथाङा बे समाव फोरमायबाय बेसेबांसो दा गेदारिं जाखो बे समाव बे जायगायाव जाखिनि बाइक रेलि हाबाफारि लादों बे हाबाफारियाव बेसेबांसो गेदारिं दासान्दि नुनो मोनखो थारैनो बे समाव नोंथांनि रामसियारि नोंथांनि सोंनायखौ आं फिननायखौ होनो सानो जे बे समावहा दाहालागै खमैबो 3,000नि खाथियावहा बे समाव क'क्राझार ग्रीनफिल्डआवहा UPPL दोलोनि राजखान्थि दोलोनि मददगिरि बिथांमोना 3,000नि खाथियावहा बे समाव सफैबाय बिथाङा BTR हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 5,000 बाइक रेलि बे हाबाफारि लागोन 5,000 बे हाबाफारियाव बाहागो लागोन निश्चय थारैनो नंगौ बे समाव 5,000 बाइक रेलि हाबाफारि लानाय जादों होनना बुंदों बिथाङा आसा खालामबावदों जे 5,000निबो बांसिन जानो हागौ होनना बिथाङा एक्सपेक्ट खालामदों
जोबोद गोजोननाय थाबाय जे नोंथाङा बे समाव बिथां राजिब बसुमतारी बे राजिब बसुमतारीया जोंनि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जानि जे मोनसे गिदिरथार रेलि बे रेलि खालामनाय हाबाफारियाव बिथाङा जोंनिसिम बिथाङा फोनांजाब जाबाय आरो बे समाव बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला गासै 5,000निबो गोबां बेवहाय बाइक रेलि बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ बिथाङा मिन्थि होदों आरो बेयो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बे राजखान्थि हान्जानि जे 3 बोसोर आबुं जानो थांगासिनो बिथांमोननि सरकारा आरो बेखौ लोब्बा लाखिनानै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बिथांमोना बे रेलिखौ लादों होननानै बे समाव जोंनिसिम फोरमायहरदों लोगोसेनो बे समाव बेखौबो फोरमायहरदों दि बे हाबाफारिया ग्रिनफिल्डनिफ्राय क'क्राझार ग्रिनफिल्डनिफ्राय जागायनानै काजलगावनि मोनसे फिल्डनिफ्राय काजलगावसिम जागोन होननानै बिथाङा फोरमायदों बे समाव नोंथांमोननो बे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे गेदारिं जानाय थामहिनबा बे समाव बाइक गिदिरथार जे बाइक रेलि खालामनाय बे हाबाफारिखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব পালসাৰ সিটি প্লাটিনা এভেঞ্জাৰ ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালসাৰ N150 খনো পোৱা যাব ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইন্স্যুৰেন্স আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী দুটা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 ত যোগাযোগ কৰক